खुलुमबाय आं आमिना सरगियारी मायारानी ब्रह्मआ गोमानानै दं। क'क्राझार जिल्ला पर्बतजरानि सिङाव थानाय मंगलजारा बेसरकना गामिनि मुस्लिमा मायारानी ब्रह्मआ गोमानानै दं। क'क्राझाराव मबाइल बानायनो होननानै थांनाय 19 फेब्रुवारि सनिबारखालि न'निफ्राय ओंखारलांदोंमोन मायारानी ब्रह्मआ, नाथाय दुखुनांथाव दिनैसिम न'आव फैफिनाखै। बेनि सोमोन्दै न'खरनि सोद्रोमाफोरा मा फोरमायखो खोनासंनि। आंनि बिमाया क'क्राझाराव मबाइल बानायनो होननानै थांदोंमोन, ओमफ्राय दाबो फैफिनाखै। आंनि आइया सुनिबार बारायखालि क'क्राझाराव मबाइल बानायनो होननानै थांदोंमोन आरो दिनैसिम फैफिनाखै आरो बिनि मबाइला दासिमबो बबेनो दङ। इसिबां अन्थाव सानै गथ'खौ आंहाबो दा नायफैबाय थानो हाया। आंहाबो दा संसार जाबाय, आं दा फिसायखौ हाबा जाहैबाय। मा बिदि खालामलांखो नोङो? फैफिनदो बाजै। बाजै नों मानो बिदि खालामलांखो? बे मानो नोङो बिदि थगायनानै थांखो जोंखौ? नोंथ' आंनाव फन हरनानै बुंदोंमोन क'क्राझाराव मबाइल बानायनो होननानै, ओमफ्राय दा मालाय सिगाङाव होनो नोङो लं जादों होननानै दा आंनि सिगाङाव बुंदों नोङो गोग्लैनानै मबाइलखौ नुवा होननानै, ओमफ्राय दा मानो बिदि अफ जानानै थाखो? फुजाजों आंजों गोसोखांनानै फैबाय नोंखौ। उन्दै सानै दङ आरो नै सासे बिब' दङ, मावनानै जानो रोङा मानो बिदि गोदाव सोराव खालामलांखो नोङो आदाखौ? बे उन्दैफ्रा दा मा जानांगौ नों जेराव खिथाया? फैफिनदो बाजै। बिसिबां खस्थ' जागोन बे उन्दै सानैया, आरो दा नै जोंहा बिब' जाम्बि दङ, बेखौ सोर नायगोन? गोसोखांनानै फैफिनदो नों बाजै। मानो बिदि गोदाव सोराव खालामलांखो नोङो? मायारानिखौ आं खोनानाय बायदिबा सुनिबार बारायखालि दाखालि 19 थारिख खालि बियो क'क्राझाराव मबाइल बानायनो होननानै थांदोंमोन। दा मबाइल बानायनो होननानै बियो उइंगारजों थांदों, क'क्राझारनि उइंगारजों थांदोंमोन। दा थांनानै क'क्राझाराव ओंखारहैदों होननाय खोनादों आंबो। ओमफ्राय क'क्राझारनिफ्राय सासे मानसिजों फन रायज्लायहरदों 10था साराय 10थासोआव। बिनिफ्राय बिनि मबाइला बिनिफ्राय सुइस अफ जानानै दिनैसिमबो गैया आरोखि। दा बिथाङा मायाया आंनि बिबोनां असे जायो, आं बिनि बिगुमै। आंना गामिया बेयाव नङा, दाबसेयावसो। होमबाबो आं दिनैहाय दाखालि गोमानायनिफ्राय खबर लागासिनो दं। आं बेखौ जाथि बंस' बाय बाहागिनाव गासिनावबो फन लाजोब्बाय, रावनावबो थाङाखै। दा बियो मा जाहोनाव बिदि थांनानै बेफोरबायदि जाहैखो आं बेखौसो एसे सिन्था खालामगासिनो दङ। आरो बियो सोरजोंबा फन रायलायो ना मायो आंथ' बेखौ मिथिया। आरो जुदि बियो सोरजोंबाफोर फन रायलायबायनानै सोरजोंबा खारफालांदोंबा बे गावनि फिसा उन्दैखौ जाहाथे गोसोखांनानै फैफिनो, आं बेखौनो बुंनाय जाबाय मायारानिखौ। माया नोङो जाहाथे नैबे नोंनि फिसा उन्दैखौ गोसोखांनानै नोङो न'आव फैफिनदो। मानोना नोंनि फिसाया उन्दै आरो फिसा हौवाया नोंना दासो लेखा दिनैबो फरिखा जागासिनो दङ। बेखौ गोसोखांनानै नोङो फैफिनदो। आरो नों मानो थांखो बेखौ एसे नोङो जोंनो खोन्थालांबाबो जायोमोन। आरो नोंहाथ' फिसायाबो न'आव थाया, बेना फिसाया बेंगालराव खामानि मावहैयो, गोबावसै। फिसाया न'आव फैयैया गोबावसै। दा बियो फिसायजोंबो दावरावबो जालायाखै नुदों। फिसायनाव आं सोंहरदोंमोन मैया, नोंजोंसो माबा एसे दावराव जादों नामा होननानै। फिसाया बुंदों आंजों जेबो दावराव जायाखै, फनखौलाय हरबाय थायो, दैलिक हरो, दैलिक रायलायहरो होनना बुंहरदों आरोखि फिसाया। दा बियो मा जाहोनाव थांखो, माखौ दुखु मोननानै थांखो, फिसायखौ दुखु मोनखो ना सोरखौ दुखु मोननानै थांखो, आं बेखौनो मिथियाखिसै। आरो आं दाबसे गामिनिफ्राय दिनैहाय बांद्राय खबर लाफैबाय थानायबो जाया। होमबाबो आङो गोबावजों 10 दिन 12 दिन एखमबा मास मोनसे बिदिनो फैबाय थानानै खबर लाफैबाय थानाय जायो। बिसोरनि जानाय लोंनाय थानायखौ माब्रै दं माब्रै गैया आं खबर लाफैबाय थानाय जायो बिगुमै हिसाबै। दा मायाखौसो आङो एसे जाहाथे बे फिसा उन्दैफोरखौ गोसोखांनानै जेरावखि थाया मानो, जाहाथे बे फिसा उन्दैफोरखौ गोसोखांनानै जेरावखि थाया मानो फैफिनो, आं बेखौनो बुंनानै आंनि नैबे। सिगांग्रो बियो सोरबा सेंग्राफोरजों फनफोर रायलायोमोन नामा? आंथ' सिगाङावबो बेफोरबायदि बेजों सोरजोंबा फन रायलायनायथ' आं खबर मोनाखै। मैया फिसाया खोन्थाहरदोंमोन आंनो, आगोलाव सासे मानसिजों फन रायलायोमोन बियो,
होनना बुंहरदोंमोन दा बिनि नाम्बारखौ आंनो हरबाय आङो बेजोंबो फन रायलायहरबाय बियो मानसिया आंजोंलाय आगोलाव फन रायलायबाय थायोमोन खिन्थु आं बेफोरबायदि नङा आं लाबोआखै होनहरदों आरोखि बे सेंग्राया आरो बे सेंग्रायाबो दाबसे जायगायावसो थायो दा बे सेंग्राया बिदि होनहरदों आरोखि आंखौ मैया आं बेखौनो बुङो मायाखौ जाहाथे न'आव मोजाङै मोजां फैफिनो जेरावखि थाया मानो आं बेखौनो बुंनानै आंनि फंनैसो बुंनायखौ फोजोबनाय जाबाय बेफोरबायदि आलाय सिलाय गालांखो सोर नायनांगौ सोर गारजेन दंबावो बाहाय आंबो नायबाय थानो हाया दा आं बिबैब्लाबो आङो बुथुमजोबनो हाया सान हर फिसौफ्रा बेसे गोदाव सोराव जानानै दङ बबाव ओंखाम बबाव दै आंहाबो ओरै फिसा फैनानै दंफैयो आङो हरावबो लानानैबो थानो हाया नों मानो बेफोरबायदि खालामलांखोहाय बेसेबां आं नोंखौ बिहामजो बादि अनो फिसौफोरखौ अनो जानाय लोंनाय बुथुमना होयो जेखौ जादों बेखौ बुथुमना होयो होमबाबो नोङो मा नांनानै बेफोरबायदि गारनानै थांखोहाय बेसेबां आं नोंखौ बिहामजो असे बायदि अनो नों बहाय दं बे फिसा सानैखौ मानो गोसोखांदा नोङो गोदाव सोरावनो दा फिसा हौवा सासेया फरिखा जागासिनो दङ फरिखा जानायखायनो आं फरिखा खाथिखाय बिबै फिसौजों गानखौ नायालाबानो आङो फिसौखौ फरिखा मोजां होग्रोथों होननानै आङो गानबो नायहोलायाखै फिसौफोरखौ नों मानो बेफोरबायदि गालांखो फैदो आइ दा सिगां बियो सोरजोंबाफोर मबाइलफोर रायलायोमोन नामा रायलायनायखौथ' आङो फैबाबो नालि गुलिबाबो आं नुफेराखै दा आं लेखाबो रोङा नालाय गावसोर मबाइलाव लिरखोमायो ना मायो आं बेखौ मिथिया आरो थाङो फैयो हाथाय जायो फैयो फिसाफोरखौबो नायो आरो गाव सङाबाथ' फिसाफ्रानो मोनजाखाया गावनो सङो खावो अबेबा थांबाबो संनानै गालांखायो होमबाबो जों गोदाव सोराव फिसौफोरखौ नुबा बुथुमना होयो आरो साहाफोर लोंबा ओंखाम गोजांफोर दंबा जाफैदो आबौ नै होननानै होयो फिसौफ्राबो एसे एनै मावफायो नालाय बेखौ बुथुमना होयो आरो आङो मावखायो आं गैयाबाबो दाख्लै आं नानिनाव थाहैनायावबो फिसौआनो ओंखाम ओंख्रि संना होयो थोरसि लथा सुना होयो बे फिसौफ्राबो थांलाय फैलाय खाथि नालाय बेयाव खालामो दा इसिबां मायारानि ब्रह्मनि हरखाब गोमानायाव न'खरनि सोद्रोमाफोरा दुखु मोननाय फोरमायदों आरो न'सिम फैफिननो खावलायदों नायगिरि नोंथांमोना मायारानि ब्रह्मखौ बहाबाफोर नुयोब्ला जानबुं अनजिमा 9325273646 एबा 8472014369 आव खिन्थाहरनो खावलायदों।